आस्राबारि प्राइमारि कमिटि इउपिपिएलनि गाहाय मावख' बेखेवबाय। दिनै इएम रनजित बसुमतारी आरो बारग' लेङाइ गाहाय मावफुं सोद्रोमा खाम्फा बरगयारी लोगोसे 14 नं चिरांदुवार ब्लक इउपिपिएलनि आफादगिरि बिरदाव मुसाहारिनि नुजाथिनायाव 14 नं चिरांदुवार ब्लक कमिटि इउपिपिएलनि सिङाव थानाय आस्राबारि प्राइमारि कमिटि इउपिपिएलनि गाहाय मावख' बेखेवनाय जायो। बे हाबाफारियाव बारग' लेङाइ गाहाय मावफुं सोद्रोमा खाम्फा बरगयारी बाहागो लाना फोरमायदों दि आङो दा इउपिपिएलआव फैबाय आरो आंनि खामानियानो दा इउपिपिएल दोलोखौ राफोद खालामनाय आरो इउपिपिएलखौ डन खालामनाय होननानै रोखा फोरमायदों। नैबे 14 नं चिरांदुवारनि सिङाव थानाय आस्राबारि प्राइमारियाव गोदानै मोनसे मावख' बेखेवदों। बाहागो लाना मा फोरमायगोन सार? इउपिपिएल हिसाबै जोंहा आस्राबारि प्राइमारिनि सिङाव पार्मानेन्ट अफिस गैयामोन। भारा न' लानानैसो अफिस सालायबाय थानाय जादोंमोन। दा आंबो इउपिपिएलआव हाबफैबाय हिसाबै जोंनि आस्राबारि प्राइमारिनि इउपिपिएल दैदेनगिरि आरो 14 नं चिरांदुवार ब्लकनि इउपिपिएल दैदेनगिरि बिथांमोनहा सावरायलायनानै बे आस्राबारियाव 1 बिघा हा बायनानै दिनै गोदान अफिस लुदों आरो बे अफिसखौनो दिनै आंनि आखाइनि दारैहाय बेखेवनानै होनाय जादों। दिनैनिफ्राय इउपिपिएलनि मिटिं दावथिं गामिनि मानसिफोर दैदेनगिरिफोरजों सावरायफैनाय गुबुन गुबुन प्रग्रामफोरखौ जोङो बे दिनैनि बे मावख'आवनो बे अफिसावनो जों मोजाङै सालायलांनो हासिगोन आरो जों आसा खालामदों बे अफिसखौ खालामनायनि उनावहाय आस्राबारि प्राइमारिनि सिङाव थानाय जि 13टा गामिफोर दङ, बर' गामि, आदिबासि गामि, राभा गामि आरो अन्यान्य गामि, बिनि मानसिफ्रा दैनन्दिन जिखुनु समाव प्रयोजन जायो अब्लानो दैदेनगिरिफोरजों बे न'आव फैनानै सावरायलायनायनि मोनसे स्कप फैबाय। 14 नं चिरांदुवारखौ लानानै टिकेटनि जे इउपिपिएल दोलोनिफ्राय टिकेट बिनायनि दान्थे बिदान्थे जाबाय थानायखौ जों नुदों सार। बेखौ आंनि नोजोराव जि केन्डिडेट लानानै सोर मोनबावगोन, 2 केन्डिडेट, 3 केन्डिडेट, 4 केन्डिडेट बुंनाया जाहैबाय बे बिपिएफ दोलोनि प्रपागान्डा। जोंनि गेजेराव गावजों गावनि गेजेराव मिसआन्डारस्टेन्डिं लाबोनो थाखाय बेखौ खालायनाय जादों। बेनि प्रति इउपिपिएलनि दैदेनगिरि आरो मावथिफोर आरो इउपिपिएलनि सापर्टारफ्रा बेनि प्रति नोजोर दङ। सोर बुंदों, मानो बुंदों, दा बेफोर खोथा बाथ्राफोरखौ बयबो मिथिजोबगौ। इउपिपिएल दोलोआव फैनानै आं बेखौनो अनुभब खालामदों जे इउपिपिएलनि दैदेनगिरिफ्रा मावथिफ्रा हाइकमान्डनि खोथाजों सोलियो, आबेगजों सोलिया। सोरनिबा ग्रुपिजिम, सोरनिबा बे रोखोम कनस्पिरेसि खालामनाया बाहाय खामानि फैया, आं बेखौ नुनो मोनदों। आरो निस्सय जेब्लानो सम फैयो केन्डिडेट डिक्लेरेसननि, बेवहाय सोरबा सासेखौ डिक्लेयार खालामगोन, अब्लानो इउपिपिएल हिसाबै बयबो खामानि मावगोन। सार, नोंथांखौ जोङो गोबां गोख्रों खामानि मावबाय थानायखौ नुदों। फैबाय थानाय बिटिसि बिसायख'थियाव इउपिपिएल दोलो हिसाबै माबायदि मासि लानानै सरकार? आंथ' बिपिएफनि आं भाइस प्रेसिडेन्टमोन नङा होमबा, आरो बिपिएफआव जेब्ला दंमोन आंनोथ' मावजोबोमोन, गोबां खामानिखौ आंनो मावोमोन। जेरावहाय जोंहा आफादगिरिया हाग्रामा महिलारि, बिथाङा सोलाबा बा बिथाङा टाइम मोना, बेफोरखौबो आं काभार खालामनानै होयोमोन। आरो आं बायदिनो जि भाइस प्रेसिडेन्टफोर दङ बा सेक्रेटारि, जइन्ट सेक्रेटारिफोर दङ, बिथांमोनहाबो मावोमोन। दा आं इउपिपिएलआव फैबाय, आंनि खामानिखौनो मावो। आंनि दायथ' इउपिपिएलखौ बोरैहाय गोख्रों राजनैतिक दल खालामनाय, बिनि दायथ'आ आंनावबो गोग्लैबाय। गतिके आं इउपिपिएलनि नेता हिसाबै दिनै बिटिसि बाखिखौ इउपिपिएल मुखि खालामनो, इउपिपिएलनि प्रिन्सिपल मथे बा जोंनि बिटिसि दाफुंनाय, बिटिसिनि भबिष्यतखौ इउपिपिएलनि दारैहाय निर्णय खालामनाय, इउपिपिएलनि दारै दाफुंनायनि जि परिकल्पना, बेखौ जाफुंसार होनो थाखाय आङो रायजो राजानि खाथियाव थांदों। मोनसे समाव आस्राबारि प्राइमारियाव गोबां बिपिएफनि हान्जाफोर दंमोन, सापर्टारफोर दंमोन। दायो दा माबायदि थासारियाव दं? बे प्राइमारिनिनो आंबो आस्राबारि प्राइमारिनिनो बासबारियानो आंनि जोनोम जायगा। आङो बे प्राइमारिनिनो व्यक्ति। गतिके बेवहाय जेब्ला आङो बिपिएफआव दंमोन, प्राइमारि हिसाबै बिपिएफआ बाहाय बिराद स्ट्रंमोन आरो 2005निफ्राय आरम्भ खालामनानै जेब्लाबो बे प्राइमारियाव बिपिएफआ देरहाबोदोंमोन। आं दिनै गैया, गतिके जोङो प्राइमारिनि गोबां दैदेनगिरिफ्रा जयैनो आंजों इउपिपिएलआव फैफादों आरो बे हिसाबै जि माखासे थाबोनानै दङ
बिसोरबो फैगोन बिस्रा माखासे खोथा बुंबाय थादों बिसोरो बेखौ समाव गावसोर खोनायोब्ला गावसोर नुयोब्ला गावसोर जेरै बुंदों बिब्दिनो इउ पि पि एल आव फैजोबगोन